चेनेलनि फेमिलिज आरो लोगोफोर आंनि फंबायमोन बिब' बिनानावमोन आदैमोन मादैमोन आयंमोन बैसोगोरा सुबुंफोरखौ नैबे मोनाबिलि समनि बिएम सोदोब चेनेलनि लाइभआवहाय दिनै बिराद गेदेर दिन दिनैनि दिना मानि थाखाय बिराद गिदिर दिन होनना बुङोब्ला मैयानि दिनाव मोनसे जोंहा बर'नि सासे लिडार दैदेनगिरि बिनि मोनसे जों मा खौरां मोननो मोनदों बिराद समनिफ्राय नाजाबोगासिनो दं नङा होमबा स' बिनिखायनो बिनि सायावहाय माखासे नोंथांमोनजों आं माखासे बाथ्रा फोरमायनो बेवहाय थादों दिनै गोबां सुबुंफ्रा आफादफ्रा बेवहाय मा होदों गावबा गाव मा होनो खौरां पाब्लिश खालामदों राइटिं पेडआवहाय दै फार्स्ट अफ अल नोंथांमोनखौ आङो बे दिनैनि लाइभ बेवहाय बरायनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोना मोजांब्ला आसा खालामो मोजाङैनो दं मा बुंनो मा मानो जादों मानो होनोबा गोसोआ बिराद दुखु आरो लोगोसे दुखुजों लोगोसे आउट अफ कन्ट्रल जानानैबो खुनु लाब गैया गोबां सैथोजों आरो लोगोसे गोबां हुसियारै जों आगानखौ होनांगोन बेखौ आं सानो जेसेबां हायो नोंथांमोना वाट्सएपआवहाय फेसबुकआव शेयार खालामनानै होनो हागोन आरो खालामाबा बे नोंथांमोननि सायावहाय फार्स्ट अफ अल बड' स्टुडेन्ट इउनियननि जि बाथ्रा बुंनाय बिथांमोनाबो दुखु फोरमायदों आरो बेवहाय नङा होमबा बिथांमोनाबो दुखु फोरमायदों बेवहाय नुनो मोनगोन जे बिथांमोनाबो जे थांनाय 2020 मायथाइनि जि 27 जानुवारियावहाय मोनसे जोंनि बर' हारिनि गिदिर मोनसे मा जादों सिगनेटारिस जादों बेनो जाबाय बिटिआर पिस एकर्ड बेवहाय सासे सिगनेटारिस हिसाबै आगान मोनदोंमोन सोर डिआर नाब्ला सार फारि फारि खोथाखौ रायज्लायलांगोन आरोना एसेबां टाइमखौ नस्थ' खालामा बे डिआर नाब्लाखौ जोङो डक्टर रन्जन दैमारि होननानैबो मिथिनो मोनो आरो डक्टर रन्जन दैमारि सारा एनडिएफबिनि सासे चेयारमेन एबा एनडिएफबि फाउन्डारमोन जों मिथिनो मोननाय मथेब्ला माखासे रायज्लायनायावहाय दानि डिपुटि चिफ श्रीजुत गबिन्द चन्द्र बसुमतारी नङा होमबा बा गबिन्द बसुमतारी सार बिथांखौबो एनडिएफबिनि फाउन्डार हिसाबै जों मिथिनो मोन्दों आरो बिथांनिफ्राय आं बे बाथ्राखौ मिथिनो मोन्दों दिनै रन्जन दैमारि सारा बिटिआर पिस एकर्ड साइन खालामदों मोनसे कुइसन बेवहाय थायो आरो बेवहाय पलिटिकेलि बाथ्रा थैनोबो दाबाय दे बाथ्राया बेवहाय ओरै बाथ्रा फिदिंनाङा जास्ट आं नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे बाथ्रासो नलेज सोनो सानदों आरोना जायफोर नलेजफोरखौ खायसे सुबुंफ्रा सानस' हायाखै बेखौ नोंथांमोना खायसे साननोबो हागौ आरोना बेबायदि सानबानो जाबाय जुदि हायोब्ला खामानिखौ मावबानो जाबाय आं मोनसे आइडिया होनोसो नागिरदों आरोना आरो लोगोसे बे खामानिखौ जों मावनो हानायमोनब्लाथ' मावगौमोन खिन्थु मावनो हाया माबोरै मावनो हाया होननांबा बे बाथ्राखौ खोन्थागोन बेवहाय आरो मोनसे मा होनदों इउनाइटेड बड' पिपल्स अर्गानाइजेसनाबो बेवहाय मोनसे मा होदों मा होनो प्रेस रिलिज होदों दै बेखौबो आं खोन्थागोन मा होनदों बेवहाय लाइफ टाइम इमप्रिजमेन्ट नङा होमबा गुवाहाटि हाइकर्टआ बेखौ एनाउन्स होदों नङा होमबा मैया 27आवहाय नङा होमबा दा जोंनि बर'नि एक्स एनडिएफबि आरो लोगोसे बनसु आरो बर' वुमेन फराम जास्टिस मोनसे आफाद दं दै बिथांमोना ज' लोगो नांनानै मोनसे आसाम बन्द होदों दिनैहाय अके मोजां खोनासंग्रो आं बिथांमोनखौ गोबां मोजां साबायखर बावदों आरो लोगोसे सापर्टबो होदों आरो लोगोसे जोंनि मानगोनां मानिजाथाव डिआर नाब्ला सारखौ मान होनानै बेखिनि खामानिखौ मावदों बयनिसिमबो सापर्ट खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मोनसे बाथ्रा
बेयावबो बुंदों इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेसनाबो दिनै 28 तारिखाव होदों बिथांमोनाबो dissatisfaction over the judgment made by Honorable Guwahati High Court on imposing lifetime imprisonment to the former chairman of NDB Sri Ranjan Daimary and 6 other 6 means 7 जन सुबुंफोरनि सायावहाय बेखौ लिरना होदों आरोना बिथांमोननि बे मिथिबायना बे जाबाय UBP होनना बुङो नामा बेखौ सर्टआवहाय इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेसन बिथांमोनाबो सेम लिरदों that the judgment will be made in the spirit of the peace accord that was signed on 27 January 2020 with the APSU. Okay, we urge the union and the state government to again discuss on the matter and initiate positive role to release Sri Ranjan Daimary from jail to maintain peace. बे बाथ्राखौ बुंदों आरोना बयबो रन्जन दैमारी सारखौ गजानो लुबैदों अल बड' स्टुडेन्ट इउनियनाबो गजानो लुबैदों UBPOआबो गजानो लुबैदों आरो बे मोननैनि जि लिरनाय राइटिं पेडआव बेवहाय आङो मोननै बुस्थुखौ अबजार्भ मोनदों बेनो जाबाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि पिस एकर्डखौ लानानै बेवहाय लिरनो मोनदों आरो आं मोनसे बाथ्राखौ खोनानो मोनदों आरोना गासिबो खोथाखौ बुंगोन आं मा होनोमोनलाय सासे कनभिक्टेड सासे दायनिगिरि बे सुबुङा साइन होनोबो मोना बिथाङा सम्पतिबो फाननो मोना बे बाथ्रानि मोनसे आं सासे सुबुंनिफ्राय खोनादोंमोन दे ओमफ्राय बिथांखौ बिटिआर एकर्डआवहाय जे पिस एकर्ड बिटिआरनि पिस एकर्डआवहाय बिथांखौ साइन खालामनो थाखाय माने साइन खालामहोबाय आरोना माने गभर्नमेन्ट अफ इन्डियाया मोनथिखागौ जे कनभिक्टेड पार्सन एबा जायफोर दायनिगिरि जादों बा जेलाव दङ एबा इनफरमेसन मा होनोमोनलाय जोबथेसालियाव जोबजानानै दोनजादों बै सुबुं दायनिगिरि हिसाबै गनायथि होखाबायानो बिथांमोनहा सिगां बै सुबुंखौ आरो बेबायदि डियार नाब्ला सारनि अनगायै instead of him बिनि अनगायैबो सोरबा जुदि थायोमोनब्ला खोथाखौ खोनासंबासो बुजिगोन आरोना थायोमोनब्ला अब्ला बै सुबुङा आयेन हिसाबैबा साइन होनो मोना हा फाननो मोना साइन होनायखौनो मोना होननानै मिथिनो मोनदों नाथाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया एबा प्रिथिबिराज नारायण देबमेसमोन बिथांमोनहा एबा थुलुंगा बसुमतारी ब्रादारमोनहा बे समावहाय बै नलेजखौ मोनथियालासिनो रन्जन दैमारी सारखौ लाना थांदोंमोन नामा दिनै साइनखौ जुदि बिथाङा होनो मोनदोंब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया जुदि बेखौ रुलखौनो ब्रेक खालामखादोंब्ला अब्ला बे हिसाबै नायोब्ला रन्जन दैमारी सारा जेलनिफ्राय गनांगौ नङा होमबा आयेन हिसाबै खिन्थु आयेन हिसाबै थांनांगोन बयबो रायजो राजाफ्रा गरम जानो नाङा एनादार थिं मोनसे खोथा दंबावो दे जुदि जों ओरैबो मोनसे आं अपेनलि बे बाथ्राखौ बुंनो सानदों मानो होनोब्ला सोरजों रायलायनो बिनि सोमोन्दै नङा होमबा जोंनि बाथ्राखौथ' खोनासंखानाय नङाना जों माबा मोनसे बुंबाबोथ' खोनासंखानाय नङाना स' बिनिखायनो आं मोनसे साननाय फैदों आंनि गोसो सिंनिफ्राय गुड इभिनिं साननाय फैदों बेनो साननाया जाहैबाय जुदि डियार नाब्ला सारखौ खायसे सुबुंफ्रा गोबां मोजां मोनो आंबो मोजां मोनो बयबो मोजां मोनो
डियार नाब्ला सारखौ जुदि बरनोब्ला मा ओरैबायदि खालामबा जागोन नामा? मानो होनब्ला दासिमबोथ' बेखौ प्रुभ खालामनो हायाखै जे 2008 मायथाइयाव 30 अक्ट'बरनि 2008 मायथाइयावहाय जे सिरियाल मा होनोमोनलाय बम ब्लास्ट खालामजादोंमोन बेखौ एनडिएबीआ खालामदों होननानैसो बुंदों बिथांमोना नङा होमबा जेनेबा आरो एनडिएबीआ खालामदों मिन्स एनडिएबीनि दैदेनगिरिया सोर जाखो लिडारा बेनो जाबाय रन्जन दैमारि सार एबा डियार नाब्ला बे हिसाबै नायोब्ला एनडिएबीखौ होननानैसो बुंदों नङा होमबा पार्टिकुलारलिथ' रन्जन दैमारि सारखौ नङा नंगौना नङा मोजां खोनासं पार्टिकुलारलिथ' रन्जन दैमारि सार नङा रन्जन दैमारि सारखौ मानि थाखाय दाय होदों होनना बुङोब्ला दासिमबो हमनो हायाखै जे सोर होदोंमोन बेखौ खिन्थु आफादखौसो बे आफादा होदोंमोन होनना मिथिगौ नङा होमबा एनडिएबीआ होदोंमोन होननानै बेखौ मिथियो नङा होमबा खिन्थु सोर होदों सोरनि अर्डारजों होदों बेखौ दासिमबोथ' हमनो हायाखै नङा होमबा बिनिखायनोथ' डिसिसन लानो एबा बिनि सायावहाय जे मार्क होनो गोबाव टाइम लादों जे रन्जन दैमारि सारानो दायनिगिरि होननानै नङा होमबा दा रन्जन दैमारि सारा लिडार जाहैबाय नङा होमबा रन्जन दैमारि सारा लिडार जाहैबाय चेयारमेन जाहैबाय बे हिसाबै एफा गिदिर बम ब्लास्ट खालामनाय बेबायदि जाथायखौ लिडारानो होदोंदां नङा होमबा मोनसे खोथाजों खोथा स' बेयावहाय जुदि नायोब्ला जोंनि माखासे सुबुंफोरा गोबां दङ बेवहाय जे जेलावबो खायसे दङ 6 जन होननानै आं बे बाथ्राखौ मिथिदों आरोना 6 जन नङा होमबा आरो लोगोसे दानाबा मा जाबाय ओरैबायदि खालामोब्ला सोरबा बे सिरियाल ब्लास्ट जे खालामदों बेखौ जाय खालामग्रा जाय अर्डार होग्रा बे जुदि आं खालामदों होननानै जुदि लायोब्ला दायनिगिरिया सोरनाव थांगोन बैनियावहाय बुजिदों दा खोथाखौ नोंसोरो कमेन्ट होलाय बिनि सोमोन्दै आं बुंनायखौ सोरबा जुदि सेक्रिफाइस खालामनो लुबैदोंब्ला जोंनि सासे लिडार दैदेनगिरिखौ जुदि गजानो लुबैदोंब्ला एनडिएबीनिफ्राय सासे सोरबा दायनिगिरिखौ जुदि लाजोबोब्ला आंसो खालामदों आंनि आन्दारावसो जादों आरो बेखौ चेयारमेना जेबो मिथियामोन आं बै समाव खर' गरम जानानै आं खालामदोंमोन होननानै जुदि बयबो लायोब्ला जाय रियेलिटियाव दंमारो खोन्थानानै जाय दायो लायाखै बे जुदि दायो बेबायदि बुंनानै लायोब्ला अब्ला रन्जन दैमारि सारा गगोन नामा नोंथांमोना कमेन्टआव हो बे मोनसे साननाय 81 सुबुङा थैदों होनना बुंदों नङा होमबा 81 सुबुङा थैदों आरो लोगोसे रदे आं दानि बावैसो नायबावदोंमोन आरो 400 बेसेबांबा होनदों मा होनदों 470 नङा होमबा स' बे बाथ्राखौ आङो सानबाय थादों आरोना बिदि खालामबा होमबाना रन्जन दैमारि सारा गगोन नामा बेबायदि सानबाय थादों आरोना जुदि ल'आव जुदि एसेबांखिनि बेबायदि दङब्ला अब्ला बेबायदि जागोन नामा ओमफ्राय आरो मोनसे खोथाया जाहैबाय मोनसे खोथाया आरोना जोङो बयबो खौसेथि जानो सोलोङा बुङोल' खुगायावल' खिन्थु गरमा गरमि जों खौसेथियानो गैया खोब बुङो खौसेथि जोङो खौसेथियानो गैया दिनैबोथ'
गुवाहाटिखौनो बन्द' खालामनो हायासैना। मा आसाम बन्द' फुरा इण्डिया बन्द' जानांगौमोन नङा होमबा? बेसेबां सुबुं अनजिमा दं जोंनि बर'आ? खमावबो बै 2011 सेन्सास हिसाबै नायोब्ला 35 लाख नङा होमबा? अब्ला दा बेसेबांसो जागोन? बिराद जागोन, दाथ' बिराद बुरजा जागोन। 50 लाख 70 लाखसखौनो हमना लादो, सापस हमना ला 60 लाखसफोरखौनो हमना लादो दे सापस। बे 2011 निफ्राय खै बोसोर जाखो दायो? 11 बोसोरानो दं जाबाय नङा होमबा? होमबा बे हिसाबै नायोब्ला बेसेबांबा बुरजा जाबाय जोंनि सुबुं अनजिमाया नङा होमबा? होमबा बे हिसाबै नायबाय एफा गिदिर सुबुं अनजिमा थानाय बर' जाथिनि सासे दैदेनगिरि रन्जन दैमारि सार, NDB फाउन्डार रन्जन दैमारि सारनि थाखाय आसाम बन्दल' नङा, इण्डियाखौनो बन्द खालामनांगौमोन। खुगायाव खौसेथिनि बारा बुंनानै मा जानो ब्र'? नंगौथ' आरो दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ अनलाइनाव बुंनो गोनां गैयामोन। जों जुदि सानोमोनब्ला आरोना, आं सानो आरोना बेबायदि मोनसे आइडिया खालामनानै, माथो जोङो नुयो माखासे नङा होमबा? जुदि दायनिगिरियानो गावनो दायनिगिरि होननानै मानिना लाखाबायानो, अब्ला बिथांखौ बोरै दायनिगिरि हिसाबै हमबावगोन नङा होमबा? बिथाङाथ' सासे NDBआथ' बड'लेण्ड स्टेटनि थाखायसो बानायजानायमोन। NDBआथ' बड' फाइटार हिसाबैसो, बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखायसो सोरजिजाखानायमोन। बेथ' क्रिमिनेल नङाना जोंनि बे NDB आफादा नङा होमबा? अब्ला जुदि दायनिगिरिया सोरबा, बिनि गेजेराव सोरबा खायसे बाराबो गाज्रि थानो हागौ, खायसे मोजांबो थानो हागौ। सोबनिबो केरेक्टारखौथ' रावबो स्टप खालामनो हाया, रावबो हमजोबनो हाया नङा होमबा रायजोफोर? अब्ला बिनि गेजेरावनो जोंनि रन्जन दैमारि सारा मानि थाखाय बेबायदि जाखो? अब्ला रुट्स लेभेलाव थाङोब्ला दायनिगिरिया सोरनि मार? बेखौ बे दिनै गगौमोन। जुदि गेजेरावनो जुदि थायोमोनब्ला, जुदि बेनि दाय जे बिथांखौ दा दाय जाबसिनबाय थादों, बे दायखौ सोरबा लानानै जुदि होयोब्ला दालागै गसिगौमोन नामा बियो? बेखौ आं सानदों आरोना। एनिवे मैयानि जि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ नायनानै बा खोनानानै गोबां दुखु, आरो लोगोसे क'क्राझारावथ' दिनै बन्द', फुरा बन्द' जाजोबदों, फालिजोबदों बयबो। आरो क'क्राझार बायदियाव बन्द' जायाबा बोरै जानो? मानो होनोब्ला क'क्राझार बायदियावहाय बन्द' जायाब्ला आरो एफा बर'नि सासे गेदेर दैदेनगिरि नङा होमबा? दा गुवाहाटियावसो आं खोनानो मोन्दों, आंनो कल खालामनानै खोन्थाहरदों आरोना। आरो कमेन्टआवबो नुदोंमोन आं, कमेन्टआव फेसबुकआव पस्ट होदोंमोन आं मोनसे। बे पस्टआनो बेयावनो होदों आरो गुवाहाटियाव बन्द' नङा, फुरा गुवाहाटिखौ बन्द' खालामजोबनो हानांगौमोन। आरो मोनसे रायजो राजाफोर, बे टाइम्स 8 होननाय चेनेलखौ नोंथांमोना खायसे सोर सेयार खालामो? बे एन्टि बड'थार बे चेनेला। आरो बेवहाय टाइम्स 8नि मोनसे बर' निउस होननाय मोनसे दङमोन, फेसबुक पेजाव नुदोंमोन आं। बेनि रिपर्टार्सफ्रा बर' खायसे दङ, सोर बिसोरलाय? बे टाइम्स 8खौ बिराद माने हिंसायारि बर'नि सायावहाय खालि बिदिल' होनाय नुबाय थायो। दिनैबोथ' नुलायबायना, होलायबाय। रन्जन दैमारि सारखौलायनो जेलावनो दोननांगौ, बेखौ फासि होनांगौ, बायदिसिना बायदिसिना बुंबाय। सोर सामलायो बेखौनोथ'? हो? बे टाइम्स 8 चेनेलखौ नोंथांमोनहा सेयार खालामनाङा। बिराद बेबायदिनो खालामो। ओमफ्राय आरो मोनसे प्रतिबिम्बा होननाय मोनसे दंबावो चेनेल, बेबो एन्टि बर' चेनेलखा। बेखौ ओमफ्राय
जि कालेक्ट खालामहैगोन मागोन गुवाहाटीनि नोगोराव थांनाय माखासे सुबुंफोरखौ बुंसिगोन नङा होमबा बिसोर बुंसिगोन बुंखागोनखा बिसोरथ' सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखायो दाल' नङाना जेब्ला जों बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन अब्लाबोथ' जोंखौ बिराद अनागारि खालामदों जों मानि थाखाय बड'लेण्ड स्टेट नागिरनो गोनां जाखो इडुकेसननि राइट्स गैयिनि थाखाय गावनि हारिनि जाथिनि गाननाय जोमनायफोरखौनो गिदिर मोनसे भारत हादराव मोनसे अर्गानाइज जाब्लाबो बेयाव जोंखौ दैथायहरा लाङा इन्ट्रडिउस खालामा जोंनि बर'नि आगरफोरखौ कपि खालामो गावसिनि होननानैसो बानायो थाङै थुङै गुबुन जाथि फिसा फिन्लु जाथिफ्राबो खायसे बिसोर दा जोंनि बर'नि गाननाय जोमनायनि ड्रेसनि आगरफोरखौ गावसोरनि होननासो स्टाइलाव खालामलांनो थांगासिनो दङ सिगांनिफ्रायनो बिसोरो दा थांगासिनो दङ मोनहैलांबाय अब्ला दा जोंनिखौ नुबाय बिसिनिखौ नुबाय अब्ला जोंनिया सिगांसोमोन उनावसो बिसोर फैदों खिन्थु समान ओरै जाबाय जुगाथ' सोलायबाय नालाय दा बिसोरा फेसबुक आरो इउटुबाथ' बयखौबो नुजाहोसै आरो इउटुब आरो फेसबुकआ राजा जासै दायो निउस चेनेल बायदि टिभिफोरखौलाय सोर नायसै बारा नायानो मबाइलनिसो जुगसै थ' दानियाबा मा खालामनो गोनां जाबाय उफाय गैला बिसोरो जोंनि बर'नि निउसफोरखौ दायो एसे होनो गोनां जाबाय मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिलाय नबजित नार्जारि होननायखौ नोंथांमोनहा गोसोआव दं दा दाख्लैनि फंबाया बियो देरहानाया डान्स मोसानाया खालि बर'नि चेनेलावल' नुनो मोनो बिथांनि देरहानायखौ सेटेलाइटनि निउस चेनेलफ्राव नुनो मोना आरो लोगोसे मा खोथाया सेकेन्डआव थांनाय थार्डआव थांनाय बिथांमोनखौ स्टुडिअ'आव लेंनानै इन्टारभिउ लागोन नाथाय फार्स्ट माने पजिसनाव जाय देरहानानै फैदों बिथांमोना स्टुडिअ'आव लेंहरनानै इन्टारभिउ लाया नायलाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा अब्ला बेफोरबायदि चेनेलखौ नोंथांमोना मानो नायो खालि नोंथांमोना खायसे बर'जों बर' बे माबाफोरखौल'सो बुंबाय थायो आरो जोंनि बेफोरबायदि खायसे सुबुंनि निउसफोरखौ बिसिनि मानसिफ्रा बिसिनि खौरांखौलाय मानो नायनो होननानै नाया खायसे अब्ला भिउआ सोरनिफ्राय थांगोन जोंनिफ्रायसो थांगोन ना जों बर'फ्रासो होबायना बिसोरनि भिउखौ एसे बुजिनो नांगोन आरोना दायो खालि पलिटिकेलनि दावराव मोनसे माबा मोनसे जाबानो पलिटिकेलनिल' बुंबाय थायो जों गावनो खौसेथि जाब्ला पलिटिकेलालाय मा नङा होमबा सापज हमनानै ला मोनसे पार्टिखौनो जुदि बे 40टा समस्तिनि जे माने केन्डिडेटफोर मोनसे पार्टिनि सुबुंफोरखौनो जुदि होनायमोनब्ला मोनसे सरकार दाबा बिपिएफआनो हक इउपिपिएलआनो हक दायोमोनब्ला बिथांमोना फ्रिदम मोनबायमोन बुंनो माखासे राइट्स माखासे गावनि मोन्थायखौ एसेमब्लियाव बुंनो हानाय ओरै खावसे ओरै खावसे होसिगोन दानियाबा मा जासिगोन बिपिएफआ बिजेपिजों एलायन्स सरकार दायोब्ला बिपिएफआबो जेबो बुंनो हाला बुंब्लानो ओरैजों सरकार दागोन नोंखौ सिफायनानै ओरैजों सरकार दागोन जाहैगोन ओरैथे बेखौ सोर खालामखो आरो सरकारखौ बासायनो थाखाय गावबा गाव पार्टियाथ' बयबो नाजाखागोन मानो होनोब्ला बिथांमोनहा गावसिनियाव मेम्बार्सफोर दङ बिथांमोनखौ फोथांना लाखिनाय नांगौनि गोनांथि नङा होमबा फारसेनिफ्राय नायोब्ला जुदि कुइसना गिदिर जालांबा बेबायदि हमगोन फार्स्टनिफ्राय औ रिपर्ट खालाय टाइम्स 8 होनना बुङो चेनेल नामा फेसबुकआवहाय आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं आरोना खिन्थु दिनैनि जि बर'नि जि आसाम बन्द खालामनाय बे आसाम बन्दावहाय गुवाहाटीखौ बन्द खालामथारनो हानांगौमोन गुवाहाटीखौथ' बहा बन्द खालामनो हानो ओरैबायदि जाहैगोन खोथाया खिन्थु खालामनो हानांगौमोन।
थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे आं गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आं निमाहा बिनाय थायो आंनि साननायखौसो बुंदों सोरबा जुदि हायोब्ला रन्जन दैमारि सारनि दायखौ खिन्थु बेवहाय सोरबा इन्डिभि नङैयाथ' हाखानाय नङा बेखौ इन्डिभि सुबुङासो हागोन बेखौ आरो जाय 2008नि सिगां जइन जानाय बिथांमोनहासो बेखौ बुंना लाहैनानै बिथांनि गासिबो दायखौ जुदि दायनिगिरियानो गावनो दायनिगिरि होनना बुंना लाबायबा बिथांखौलाय बोरै साजा होनो हानो सोरनाव मोन्थाय दंसै ना सोरबा भिडिअ खेबदोंमोन नामा बेनि माबा मोनसे होनायखौ गारियावनो होन जेयावनो होन बम होनायखौ सोरबा भिडिअ खेबदोंमोन नामा जे बेनो होथारदों होननानै प्रुफ दं नामा बिथांखौथ' दायो लिडार होननानै नोंनाव रेसपन्सिबिलिटि दंमोन बेफोरखौ आरो जुदि बेफोरखौ कन्ट्रल खालामनो हायाबा मेनटेन खालामनो हायाबा नों मानि बेफोरखौ बानायना लानाय इन्डिभिखौ मानो सोरजिना लानाय बेबायदि मोनसे कुइसनजों हिसाबैसो बेखौ हमदों नालाय जुदि दायनिगिरियानो दायनिगिरिखौ दायखौ बजबना लाजोब्बाय अब्ला रन्जन दैमारि सारखौ सोर मा खालामनो हानांगौ जाखो थेंक इउ स' माच थेंक इउ गुड नाइट गाइस आरो लोगोसे फुजानि थाखाय हेपि मा होनोमोनलाय एडभान्स हेपि दुर्गा फुजा एडभान्स नङा होमबा थेंक इउ बाय बाय खुलुमबाय दै आरो बिराद सम आङो माने गोबाव जाबाय आं भिडिअ होयैया आं एसे प्रब्लेमाव थानायनि थाखाय आङो भिडिअखौ होनो हाथ'वाखै आं थाबैनो फैनो नाजाफिनगोन भिडिअखौ लाफिननो नाजाफिनगोन दिनै खिन्थु आङो गोसोआ थानो सुखुवासै आं होनो सानथारबाय मानो होनबा बयबो आफादानो होनायखौ नुनानै आं बिसोरनि बुंनायफोरखौ होनानै फोरमायना होनो सानबाय थेंक इउ स' माच भिडिअखौ शेयार खालामनायनि थाखाय आरो शेयार खालामाखैबा शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर खुलुमबाय थेंक इउ स' माच खुलुमबाय थेंक इउ